हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव DHS नि एडमिट माब्ला मोनगोन बेनिफ्राय एग्जाम माब्ला जागोन ग्रेड 3 आरो ग्रेड 4 जेराव भेकेन्सिया दंमोन 2720 भेकेन्सिस जेराव कमन एग्जाम जानो गोनां दङ आरो बे आनजादा अफलाइन जागोन ना अनलाइन जागोन आरो नेगेटिभ दङ ना गैया बेनि सायाव डिटेलखौ बेयाव सावरायगोन लोगोसे जोंहा गोदानै एप्लाइ जानो गोनां 26000 भेकेन्सिस बेयाव नोंथांमोना बोरै एप्लाइ खालामनांगौ बेखौथ' मिथिखाबायानोसै जे 11 एप्रिल जानाय लोगो लोगो लिंकआ एक्टिभेट जागोन बेनिफ्राय लास्ट डेटआ 30 मेसिम थागोन आरो बाथ्राया जाबाय बे डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआवहाय एग्जाम फिस दङ 150 ग्रेड 4 आव बेनिफ्राय ग्रेड 3 आव 250 ST फोरा तो बेखौ पे खालामथारनांगोन अब्लासो जागोन बेनिफ्राय नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामनांलाया बेनो जाबाय जास्ट फट' साइनल' नांगौ बे गाइडलाइन्स होनाय मथे दा बाथ्राया जाबाय बे एग्जामा बोरै जागोन खनसेनो जमा जागोन ना एक्सट्रा जागोन बे डिटेलखौ नोंथांमोना लाग्रो गासिबो क्लियार जाग्रोजोब अब्ला नोंथांमोना एप्लाइखौ मोजां खालामनो हागोन आरो सेम आइडिजों एप्लाइ खालामनो हागोन ना हाया बेयावबो गोबां कमेन्ट्स फैदोंमोन दा ओंखायनो जों थांनि अफिसियेल साइटआव जों थांग्रोनोसै नैबे डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआव जों थांग्रोनानै जों डिटेलखौ लाबावनोसै दा फैबाय जों अफिसियेल साइटआव आसाम पर्टेलाव बे आसाम स्टेट पर्टेलाव फैनाय लोगो लोगो जेब्ला 11 एप्रिल जागोन अब्ला बयबो अनलाइन एप्लाइ खालामदो मबाइलावनो एप्लाइ खालामनांगोन फट' साइनल' बिनाय दङ दा बेनिफ्राय एग्जामा बोरै जागोन अफलाइन जागोन ना अनलाइन जागोन आरो बबेयाव एग्जाम सेन्टार थागोन बेनि सायाव गोबां कमेन्ट्स फैदोंमोन दा बेखौ लानानै मोनसे भिडिअ खालामबाय जाहाथे नोंथांमोना रिप्लाइखौ खनसेनो मोननो हायो बयबो दा थ' एग्जाम होनाय लोगो लोगो फार्स्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामदो बेनिफ्राय एग्जाम डेट ओंखारगोन आरो बे एग्जामा मोनसे कमन एग्जाम जागोन अके मानोना मोनसे कमिसननि आन्डाराव नोंथांमोनाहाय एप्लाइखौ खालामनांगोन आरो मोनसेल' आइडि मोननाय जागोन बे आइडिजोंनो माल्टिपल पस्टआव नों जेराव इलिजिबल जायो बेयावनो एप्लाइखौ खालामनो हागोन थ' बाथ्राया जाहैबाय ग्रेड 4 आव नोंथांमोना क्लास 8 निफ्राय आप टु क्लास 12 पाससिम नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन पस्ट लाइ पस्टआव अके बे क्लियार जाखाबाय 8 पासनिफ्राय 12 पाससिम एप्लाइ खालामनांगोन बाट नोंथांमोना डिग्री पासआ बे पस्टआव एप्लाइखौ खालामनो हाया थ' बेनिफ्राय दानिया फिन खनसेबाव ग्रेड 3 लेभेलाव बे ग्रेड 3 लेभेलाव नोंथांमोना 12 पासनिफ्राय नोंथांमोना डिग्री पाससिम बे पस्टआव इलिजिबल जागोन एप्लाइ खालामनो हागोन नाथाय नोंथांमोना गोनांथि बायदि बिनाया डकुमेन्ट्सआ थानांगौ जागोन जेरै कम्पिउटार सार्टिफिकेट बे थानांगोन जुदि बे गैयाबाबो नोंथांमोना आरोबाव एप्लाइ खालामनो हागोन थ' नोंथांमोना पस्ट लाइ पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन बे अफिसियेल नटिफिकेसन ओंखारबावगोन जे बे पस्टआव सोर एप्लाइ खालामनो हायो बे गासिबो क्लियार जागोन नेक्स्टआव थ' बे क्लियार जाबाय दानिया एग्जाम थ' फार्स्टआव आं माने बेखौ बुंग्रोदों 26000आ भेकेन्सिया बे फैथारसिगोन 11 एप्रिलाव नालाय बेखौ क्लियार जाग्रोदो जे एप्लाइ खालामनाय एसेबो गोरोन्थि दा खालाम दा एग्जामा नैबे ग्रेड 4आ एक्सट्रा एग्जाम जागोन आरो एग्जाम पेपारा गोबां कमेन्ट्स खालामदों बर' थागोन नामा थ' बिनि सायाव अफिसियेल नटिस ओंखाराखै जेब्ला ओंखारगोन अब्ला मोनगोन जेरै आसाम पुलिसावथ' बर'जों लिरनो मोनगोन थिग बेबादिनो जुदि थायोबा जोबोद मोजां जागोन बयबो मोजां एग्जामखौ होनो हागोन बे क्लियार जाबाय आरो बे एग्जामा OMR सिटआव जागोन अके बे एग्जामा OMR सिटआव जागोन बेनिफ्राय मार्क्सखौ होआखै जे बेसेबांनि जागोन नाथाय ग्रेड 4 आव 100नि चान्सआ दङ नाथाय ग्रेड 3 आव 175 थागोन बादि मोनदों मानोना माखासे प्रसेसा चेन्ज जादोंमोन गासैखौबो लानानै 175 थ' एग्जामा 100 जायो माखासे स्किल टेस्ट थागोन बेयाव लानानै एबा भाइभा लानानै टटेल 175 बेनिफ्राय ग्रेड 4 आव थानो हागौ 150 माखासे अरेलखौ लानानै थ' बिनि सायाव डिटेलखौ नेक्स्टआव मोनफिनगोन गासिबो क्लियार नंथ'आ दायो बाट बेबादि जानायनि चान्स थागोन मानोना मोनसे कमिसननि आन्डाराव माखासे सिस्टेमनि गेजेरजोंसो साख्रिखौ होनाय जागोन थ' बिनिफ्राय नेगेटिभ दङना गैया थ' नेगेटिभ दङना गैया दा नोंथांमोना बेखौ नेक्स्टआव मोनगोन जेब्ला अफिसियेल नटिसा ओंखारगोन अके थ' बे क्लियार जाबाय दानिया DHS नि एग्जाम माब्ला जागोन आरो एडमिट माब्ला मोनगोन दा नाय लोगोफोर जिथु दायो बैसागु जाहां थ' बेखायनो एग्जाम जानायनि चान्सआ गैथ'वा बेनिफ्राय गोबां दायो बिजियाव दं गभर्नमेन्टआ जेरै आसाम पुलिसनि रिलिबो जागासिनो दङ दा बेखायनो एसे बिजि जागोन आरो बे आनजादा नोंथांमोननिया बैसागु जोबनायनि उनावहाय चान्सआ थागोन थ' बेनिफ्राय DHS नि एग्जामखौथ' मिथिखायो बेयावबो कमन एग्जाम जागोन जेराव 2700नि बारा भेकेन्सि दङ बेयावबो कमन एग्जाम जागोन आरो बे एग्जामावबो ग्रेड 3 आ मोनसे एक्सट्रा एग्जाम जागोन बेनिफ्राय ग्रेड 4 आव मोनसे एक्सट्रा एग्जाम जागोन आरो बेयावनो नोंथांमोना जि मोजां नाम्बार मोनो थ' नोंथांमोननो साख्रिखौ मोननाय जागोन आरो बेयावबो स्किल टेस्ट थागोन बेनिफ्राय बाय एबा अरेला थागोन थ' जि नोंथांमोना पस्टआव मोजां नाम्बार मोनो आरो जियाव काटअफआ थाङो बेयावनो साख्रिखौ मोननाय जागोन थ' बेनिफ्राय एग्जामा जमा जागोन नामा नैबे 26000 जों बेनिफ्राय DHS जों थ' बेयाव मोनसे कुइसन जाबाय थायो दा बे टटेलि मोनसे एग्जाम जाया आलदा बेलेग एग्जाम जागोन थ' नोंथांमोना एक्सट्रा एग्जामबो होनांगोन थ' बिनि सोमोन्दै लोगोफोर डिटेल्सखौ नोंथांमोना मिथिबाय एसेबाबो आइडिया मोनबाय बेनिफ्राय पेपारा बे हेल्थ डिपार्टमेन्टनिया जाबाय लोगोफोर DHS निया सिगाङाव ग्रेड 3 लेभेलाव थ' ग्रेड 3 लेभेलाव अनलि इंलिसल' थादों इंलिसल' मोनदोंमोन आरो नेगेटिभ मार्किं गैयामोन
देग्लायबो थानाय नङा बे हेल्थ डिपार्टमेन्टआव बेनिफ्राय कमन एग्जाम जिथु कमन एग्जामाव नेगेटिभ थायैया जोबोद चान्स दङ मानोना बे मोनसे Gr.III Gr.IV एग्जामाव थ' बेनिफ्राय दानिया Gr.IV एग्जामाव थ' Gr.IV एग्जामाव हेल्थ डिपार्टमेन्टआव सिगाङाव जोंहा Gr.IV लेभेलाव इंलिसनि बेनिफ्राय एसामिसनि मोननै लेंगुवेजजों एग्जाम जादोंमोन नाथाय देग्लाय बर' थानायनि चान्स दङ आसाम पुलिसाव जेरै होदोंमोन थिग बेबादिनो स्टेट लेभेलनि बेबो जब बेखायनो बेयावबो बर' थानायनि चान्सआ दङ जे बेखायनो फैबाय थानाय समाव नोंथांमोना बर' रावजों लिरनायनि मोननायखौ चान्सखौ नुहुरदों आरो जि डिसिसन लायो बेनो जागोन दा गभर्नमेन्टजों नोंथांमोना बेखौहाय नायदो नेक्स्टआव मा फैयो आरो नोंथांमोना लेटेस्ट आपडेट मोनोबा लाना फैगोन अके थ' बेनिफ्राय नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ लाथारनांगोन जे बे गैयाबा एप्लाइ जाया बेखायनो नोंथांमोना दानिफ्रायनो थ' एप्लाइ खालामखा आरो लोगोसे लास्ट डेटनि गोबां कमेन्ट्स फैदोंमोन लास्ट डेट बिदि लास्ट डेटथ' अफिसियेल साइडआव होआखै जेब्लाबो थागोन थ' नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामबाय थानो हागोन आरो लोगोसे रेजिस्टार नोंथांमोना खालामना लादो डिजिटेल दानिया नांगौनो थ' डिजिटेल बिनाय जादों बेखायनो नोंथांमोना बेखौहाय रिनिउ खालामना ला बा नोंथांमोना एप्लाइखौ खालामना ला थ' बेनिफ्राय बोरै एप्लाइ खालामगोन मबाइलावनो खालामनो हायो जास्ट नोंथांमोना रेजिस्टार खालामनांगोन बिनिफ्राय नोंथांनि गासैबो फरायनाय डकुमेन्ट्सखौ मोनसे PDF फाइल खालामनांगोन एबा सिंगल PDF फाइल खालामनांगोन बेयावनो गासैबो नोंनि फरायनायनि डकुमेन्ट्सखौ स्केन खालामनानै आपल'ड खालामनांगौ बिनिफ्राय फट' साइनल' नोंथांमोनाहाय होनांगोन बिनिफ्राय 35 रुपिस पे खालामनांगोन थ' नोंथांमोना फाइनाल साक्सेसआव अब्लानो नोंथांमोना मोननाय जागोन थ' बेनि सोमोन्दै लोगोफोर एसेबा बुजिबाय नोंथांमोना बे एग्जामा बैसागु जोबनायनि उनावहाय चान्स दङ जेरै हमना ला लास्ट उइक एप्रिल नङाबा मेआव जानायनि चान्सआ दङ स' दानि आपकामिं भेकेन्सियाव 26,000आव मा डिपार्टमेन्ट थागोन दा नोंथांमोनाथ' मिथिखाबाय सयल कनजारभेसन थागोन बेनिफ्राय एग्रिकालचार थागोन बेनिफ्राय गोबां रोखोमनि इडुकेसन लेभेलावबो थागोन आरो लोगोसे गुबुन गुबुन जेरै एग्रिकालचार सेरिकालचार इरिगेसन बेफोरनिबो थागोन आरो नोंथांमोना सिगांनि एप्लाइ खालामनाय जेरै फिडिसिएल बा एग्रिकालचार एबा माखासे PNRD बेफोरनि पस्टआ केन्सेल जाबाय नालाय बेयावनो हाबसनसिगोन आरो बेयाव नोंथांमोनाहाय गोदानै चान्सखौ मोनसिगोन जे जाय इलिजिबल जाय एप्लाइखौ खालामनो आरो एग्जामखौ होनो आरो बेयाव जोबोद मोजां स्टेप लादों जे मोनसेल' एग्जाम जागोन आरो बे एग्जामाव जायफ्रा पास जायो गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव साख्रिखौ हरनाय जागोन जे नोंहा बे पस्टआव इलिजिबल जाबाय बा नोङो बे पस्टनि थाखाय सेलेक्ट जाबाय होननानै बेयाव नोंथांमोननो हमना ला Gr.IV बा पियनाव नों थांबाय जे पियन लेभेलाव बेसेबां काट अफ सोलिदों नों बेजों गोरोबनाय नाम्बार मोनबा नों बेयाव साख्रिखौ मोनगोन आरो नोङो चकिदाराव थाङोबा नोंहा बेयाव मोनगोन जे नोंनि नाम्बारनि सायाव जागोन थ' बेनिफ्राय Gr.III लेभेलाव अके थ' Gr.III लेभेलावबो जोंहा माखासे जेरै LDA थायो एकाउन्टेन्ट थायो केसियार थायो आरो लोगोसे गोबां रोखोमनि पस्ट थायो Gr.III लेभेलाव दा बेयावबो ओरैबायदि जागोन जे नोङो जि मोजां पस्टआव मोजां नाम्बार मोनदोंबा जेरै बे LDA आव हमना ला 65 सोलिदोंबा नोंनियाबो 65 बा थ' नोंखौ बेयाव लांनाय जागोन आरो बेनि एसे गाहायाव जुदि बबेबा पस्ट Gr.III लेभेलाव काट अफ थांदोंबा नोंखौ बेयावनो हरनाय जागोन नाथाय नोंथांमोननि मार्क्सआ गोरोबनांगोन अब्लासो साख्रिखौ मोननाय जागोन थ' बेनिफ्राय नोंथांमोना 11 एप्रिलनि आपडेटखौ नेदो एप्लाइ प्रसेसखौ नोंथांमोनजोंहाय फुल डिटेल्सखौ लाना फैगोन